लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल आई लाभ अबंसा दिनै माथोआ एसे माने गावनाय खोनागोन नोंथांमोना मानो होनोब्ला एसे माने प्रब्लेम जादों गोदनायाव स' भइसखौ एसे इगनर खालामदो नङा होनब्ला आरो बिदिनो दायो आङो थांनो थाखाय रेडि नै माने गामसा आरनाय सारनाय गाननानै दायो आङो थांनो थाखाय रेडि जोंहा दिनैनिफ्राय जोंनि भेरगाव बियाब बाथौ गौथुमनि दिनैनिफ्राय माने रुफाथि मायथाइ फालिथाय बेजों लोगोसेनो 24थि बोसोरसालिया जथुमा भेरगाव बियाब बाथौ गौथुम बेयावहाय आङो नैबे समाव थांगासिनो आरो बेवहाय थांनायनि सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे स्पेशल मोनसे बाथौ एबा थानसालि आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों बेयो जोंनि भेरगाव हालामनि गेजेराव मोनसे जोबोद समायना मोनसे बाथौ थानसालि एबा मन्दिर जानो थांगासिनो दङ बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बेखौ आङो नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय आङो नैबे समाव नोंथांमोननो दिन्थिगोन जे जोंनि भेरगाव हालामनि सिङाव थानाय टटलापारा 2 नं टटलापारा गामिनि जि बाथौ थानसालि जि बानायगासिनो दङ दायो माने 50% माने कमप्लिट जाबाय बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोसे दिनै बै रुफाथि मायथाइनिबो जिफोर नुथायफोर बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन स' भिडिअखौ जोबजासिम नायदो नङा होनब्ला नोंथांमोना आङो नैबे समावहाय मोनफैबाय 2 नं टटलापारा गामियावहाय आरो नैबेनो जादों बै बाथौ थानसालिया जोबोद समायना मोनसे माने बाथौ थानसालि जानो थांगासिनो दङ बेवहाय माने खामानिफोरा माने 50%सो जाजोब्बाय नैबे जादों माने थानसालि बानायगासिनो दङ माने जोबोद कालारफुल माने जे हिरिम्बा बाथौ थानसालिखौथ' नोंथांमोन बयबो मिन्थिखायो नङा होनब्ला जोबोद फेमास बिदि होनो नैबे थानसालियाबो जोबोद समायना मोनसे थानसालि जानो थांगासिनो अ माय गड बेथिंहाय दङ माने सिगांनि माने पुराना मन्दिर बेयो बाथौ थानसालि आरो बेनि उनावहाय नैया अ माय गड जोबोद कालारफुल माने बाथौ थानसालि जोबोद समायना माने थानसालि जानो थांगासिनो दङ आङो दायो नोंथांमोननो सिङावहायबो हाबना नायनोसै नङा होनब्ला जोङो सिङाव माहाय हाबनानै नायनि आयु माने कमप्लिट जाजोबाखै नालाय अ माय गड जोङो माने सिगांथिनिफ्राय नायनोसै ना जोबोद समायना मार आयौ माने बियो कमप्लिट जाजोबाथ' माने जोबोद समायना जागोन बायदि नांदों मानो होनब्ला दायो माने स्टार्टिंसो जादों नालाय माने बेखौ माने 50%सो खामानिया जाजोब्बाय कालार फुननाय मानाय जाजोब्बाय नैबे जादों सिं बाहागो आरो बिदिनो कालार फुननाय मानाया एसे जाजोबफ्रामबायानो ओमफ्राय दरजा खिरखि बेफोरखौ होथ'वाखै माने बेयो जादों बिथांमोननि माने सिगांनि पुराना माने बाथौ थानसालि बिनि उनावहाय दिनैनि बे आर'जआव धोरोम बोसोनगिरि हिसाबै लिंजानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि मुस्रि देबेन बर' आदा बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय
दायो आं दिनैनि बे आर'जनि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय मोनगोनां बे आफादाव नुजानो हानाय भेरगाव बाथौ गौथुम दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन फुजुखांनायाव बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि बिबान बे आयदानि सायावनो आंखौ बुंनो थाखाय बेवहाय हांख्रायदों बा लेंहरदों आरो बेबायदिनो आङो बेवहाय नोंथांमोनजों दसे सम रायज्लायनो थाखाय गसंफैनाय जाबाय। Two hours later. गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। हरखाबै आंखौ दिनैनि बे धोरोम सिबिनायाव माहारिखौ फोसाबनायाव फोजौखांनायाव जा गेदेमा बिथांमोना जोंनि जायगानिफ्राय आंज्रायलांबाय दा बिथांमोनखौ गोसोखांनानै जि आलारि बाथि सावनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आंखौ बिबान होनायनि थाखाय गिबियावनो भेरगाव बाथौ गौथुमनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। जानो हागौ आंनि जे समाज सिबिनायनि खामानि आरो बे खामानियाव गोबाव समनिफ्राय थानानै दिनैनो आंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जागोन। मानोना आं बिदि माब्लाबो बेबायदि खामानियाव बिबान मोनफेराखै, बानस'नो मोनफेराखै। बेनिखायनो आं बायदि सासे नेहाथखौ दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिबान होनायनि थाखायनो खेबसेबाव रोजा रोजा खुलुमनायखौ बुंलाय आं बावहरदों।
जों बयनिख्रुइ गोरोंसिन जिबिनि मादाव जों साननानै लायो मानसि जिबियानो साननानै लायो आरो बे हिसाबैनो दिनै हयथ' गावनो गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोथार लामासिम आवगायलांनो थाखाय मोनफा मोनफा गाज्रि साननायनिफ्राय खामानि मावनायनिफ्राय हमथाना लाखिनो थाखाय सोरांनि लामासिम आवगायलांनो थाखाय मोनसे धोरोम जायखौ जों धोरोम होननानै बुंदों बेयो सोरजिदों। आलारि फोजोंनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।